मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 26 जानुवारि सुबुंखान्थि सानाव गोदान दिल्लीनि कर्तव्य पथआव जानो गोनां हादोरारि पेरेडआव एनएसएस कन्टिनजेन्टनि जानानै मिल्टन ब्रह्म आरो अन्जलि दैमारिया बाहागो लागोन। 26 जानुवारि खालारखालि भारत हादोरनि 76थि सुबुंखान्थि सानखौ हादोरनाङैनो फालिनाय बायदि गोदान दिल्लीनि कर्तव्य पथआव जानो गोनां हादोरारि पेरेडआव एनएसएस कन्टिनजेन्टनि जानानै क'क्राझार सरकारि फरायसालिमानि फरायसा मिल्टन ब्रह्म आरो कलेज अफ हर्टिकालचार एन्ड एफएसआर नलबारिनि फरायसा अन्जलि दैमारिया बाहागो लागोन। सुबुंखान्थि साना भारतनि बयनिख्रुइबो मख'जाथावसिन हायुङारि जिरायनाय सानफोरनि गेजेराव मोनसे, जायखौ बोसोरफ्रोमबो 26 जानुवारियाव फालिनाय जायो आरो बे साना 1950 मायथाइयाव भारतारि संबिजिरखौ नाजावनायखौ गोसोखांहोयो, जाय भारतखौ मोनसे जारगोरा सुबुंखान्थियारि सुबुंखुंथायाव सोलायनायखौ दिन्थियो आरो बे गोदान दिल्लीयाव जानो गोनां 76थि सुबुंखान्थि सान फालिनाय हाबाफारियाव भारतनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो गाहाय आलासि महरै इन्ड'नेसियानि हादोरगिरि प्रबु सुबियाना नुजाथिनायजों लोगोसे हादोरनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरिफोरनि बाहागो लानायाव बर'नि सानै फरायसा मिल्टन ब्रह्म आरो अन्जलि दैमारिया हादोरारि पेरेडआव एनएसएस कन्टिनजेन्टनि जानानै बाहागो लानाया बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान, एस्ट'निया, नेपाल, भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।